खुलुमनायजों लोगोसे गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि नैबे भिडिअ बरायनानै लानाय जाबाय। लोगोसे जाय बिथांमोना आंनि बे चेनेलाव गोदानै नुजाथिफैदों नोंथांमोना अननानै आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय, उननि भिडिअसफोरखौ नायलांबाय थानो हानाय बायदि। नोंथांमोना आंनि बुंलांनाय बाथ्राफोरखौ बिजिरनायजों लोगोसे कमेन्ट हरनोबो दाबाव। दा मोनसे बाथ्राखौ बुंनि, हारिनिफ्राय पलिटिक्सआ मालाबाबो देरसिन जानो हाया। मोनसे हारिनिफ्राय पलिटिक्सआ पलिटिकल गेमा मालाबाबो देरसिन जानो हाया। मानगोनां एनडिबि ब्रादार्सफोरा बे बिटिआर एकर्डनि गेजेरजों फैखांनायनि उनावहाय दिनै पलिटिकेलि डिभाइड जाजोबनानै दङ। जों गासैबो नुनो मोनो निउस मिडिया पर्टेलनि गेजेरजों एनडिबि ब्रादार्सफोरा पलिटिकेलि गावजोंनो डिबेट खालामलायनाय, सासेया गुबुन सासेखौ पलिटिकेलि सोंखारिलायनानै माखासे डिबेट खालामलायबाय थानायखौ जों नुनो मोनो। नाथाय दिनैनि बे स्टेजाव जाय बिटिआर एकर्ड पिस एकर्डनि गेजेरजों फैनाय बै एनडिबि ब्रादार्सफोरा पलिटिकेलि बे स्टेजाव थाफैगोनखौ जोंनि गासै बर' हारिनि बर' फिसाफ्रा मालाबाबो सानाखैमोन। दिनैनि स्टेजाव एनडिएफबिनि ओरैबायदि गोबां गेदेर गेदेर इसुनि जेंनाफोर दङ। बैफोर जेंनाफोरखौ दिनैनि स्टेजावबो एसेबां नाजाथाबसेयावबो दिनै बोस्रांनो हायाखै। जोबोद दुखुनि बाथ्रा। लोगोसे दिनै बे बिटिआर एकर्डनि गेजेरजोंनो लानानै फैनाय एनडिबि ब्रादार्सफोरनि सोरबा सासे सानैखौ आरोबाव माखासे नंखाय दायाव फाव फान्दायनानै जोबथेसालियाव दोनहरफिननाय जायो। लोगोसे दिनैनि स्टेजाव मोनसे बाथ्राखौथ' जोङो गासै बर' फिसाफोरा दिनै जावले बुंबाय थादों जे मानाव गेदेर रन्जन दैमारि सारजों लोगोसे जेसेबांखिनि एनडिबि केडार्सफोरा दिनै जोबथेसालियाव जोबजानानै दङ, बैसोरो बे बिटिआर एकर्डनि गेजेरजों मानो उदां फोथाराव फैनो हादिया? बेफोरबायदि गोबां रोखोमनि माखासे सोंलुफोरा दिनै जोंनि गासै बर' हारिनि बर' फिसाफोरनि खुगा सावरायलायनाय बेरखांनायखौ जोङो नुनो मोनो। नाथाय बेनि आन्दोनि पलिटिकेल इसुआ मा, पलिटिकेल गेमा मा, बेखौ जोङो दिनै नङा गाबोन नङा सानसे समाव जोङो गासै बर' फिसाफोरानो फोरमान मोनगोन। बिटिआर एकर्ड पिस एकर्डनि गेजेरजों एनडिबि ब्रादार्सफोरखौ लानानै फैदों। फार्स्ट स्टेप, फार्स्ट अफ अल एनडिबि ब्रादार्सफोरनि जेसेबांखिनि मोननांगौ मोनथाय, रिहेबिलिटेसन, लोगोसे मुंख्लं नखरफोरा जेसेबांखिनि मोननांगौ मोनथायफोर, बेफोरखौ गिबियावनो सुफुंजोबनानै होथारनांगौ। दिनैनि स्टेजाव जों मा नुनो मोनदों? खावसे मोनगबाय, खावसे आद्रा दङ। मा बाथ्रा बेलाय? दिनै एनडिबि ब्रादार्सफोरनि गेजेराव पलिटिकेलि इसुखौ सोना होनानै दिनै एनडिबि ब्रादार्सफोरनि गेजेराव पलिटिकेलि डिभाइड खालामनो नाजानाय जोंनि हारिनिनो सानै साथामसो पलिटिकेल लिडार दं। रायजो राजा नोंथांमोन, जेरावनोखि जों दिनैनि बे स्टेजाव पलिटिकेलि एनडिबि ब्रादार्सफोरनि गेजेराव गावजों गावनि गेजेरावनो पलिटिकेलि डिबेट खालामलायबाय थानाय, दान्थे बिदान्थे खालामलायबाय थानाय माखासे बाथ्राफोरखौ जोङो निउस मिडिया पर्टेलनि गेजेरजों जों नुनो मोनबाय थायो। जोबोद लासिंसिं बाथ्रा, जाय एनडिबि ब्रादार्सफोरखौ बिटिआर एकर्डनि गेजेरजों लाना फैखांनायनि उनावहाय एनडिबि ब्रादार्सफोरा बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिजों लोब्बा थालायनानै गावबागाव गोसो बायदि बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिजों लोब्बा लाखिलायनानै पलिटिकेलि गावजों गावनि गेजेराव पलिटिकेलि डिबेट खालामलायगोनखौ जोंनि गासै बर' हारिनि बर' फिसाफ्रा मालाबाबो नुगोनखौ जों सानाखैमोन। दिनैनि स्टेजाव दिनैनि बे स्टेजाव हारिनिख्रुइ पलिटिक्सआ देरसिन जानो हाया। मोनसे हारिनिख्रुइ पलिटिक्सआ देरसिन जानो हाया। बेखायनो जोङो जुदि मोजांखौ जों जुदि लुबैयोब्ला पलिटिक्सखौ दसे दोनथ'नानै जोंनि हारि दानायाव, जोंनि हारिखौ गेरेमसा खालामनाय हाबाफारियाव जोङो जुदि मुखुब जायोब्ला साबसिन जागोनखौ आङो दिनैनि बे स्टेजाव सानो। दिनै जोंनि हारिनि बै लिडारफोरा पलिटिकेलि गावजों गाव डिबेट खालामलायबाय थानाय समावनो, पलिटिकेलि गावजों गाव सोंखारिलायबाय थानाय समावनो जोंनि हारिनि सुथुर बे गुबुन हारिनि डार्टि पलिटिकेल लिडारफोरजों लोगोसे बै सामसागिरिफोरा जोंनि बर' हारिनि थैनि बेसेनजों सुजुनानै लानानै फैनाय बिएसि, बिटिसि, बिटिआरनि बेसेननि बिदैखौ बै गुबुन हारिनि डार्टि पलिटिकेल लिडारफोरासो सोबख'गासिनो दङ। रायजो राजा नोंथांमोन, नाथाय अब्लाबो जोंनि हारिनि बै लिडारफोरा दिनैनि बे स्टेजाव खेल गैया, जेबो उदिस गैया। साननानै नाय रायजो राजा नोंथांमोन, दिनै बिटिसिनि पलिटिक्स आरो बे पलिटिक्सआव जों माबायदि पलिटिकेलि डिबेट खालामनाय नुनो मोनदों।
जे पलिटिकेलि बेन्दोंनि सिङाव थानानै पलिटिकेलि बेसेखौ डिबेट खालामलायबाय था बेवहाय जोंहा बुंनो गोनां जेबो बाथ्रा गैया नाथाय बे पलिटिकेल बेन्दोंखौ क्रस खालामनानै सोरबा सोरनिबा पार्सनेल लाइफखौ रिलेटेड खालामनानै पलिटिकेल इशू खालामनानै जोंनि हारिनि गेजेराव जोंनि हारिनि माखासे थासारिफोरखौ दुंहाव थासारियाव जुदि लाबोनो नाजादोंब्ला बा जोंनि हारिनि माखासे आबहावाखौ गुबुंले जुदि खालामनो नाजाग्रा लिडार जुदि दङब्ला बैफोर लिडारा दिनैनि बे समनिफ्रायनो एसे एलार्ट जानानै सिस्टेमनि गेजेरजों बाथ्रा बुंलांबाय थायोब्ला मोजां जागोनखौ आङो खावलायहरखाबाय 2020 बिटिआर रेकर्डनि उनावहाय पलिटिकेलि इशू गावजों गावनि गेजेराव पलिटिकेलि डिबेट खालामलायनाय आमखाया बिपिएफनि आमखाया इउपिपिएलनि आमखाया कंग्रेसनि आमखाया बिजेपिनि आसि थुलायना सोंखारिलायनाय बायदिसिना नायथावजायै माखासे पलिटिकेल इशूफोरा जोंनि गेजेराव जानानै थांदों लोगोसे बैफोर पलिटिकेल डार्टी इशूफोरा दिनैनि बे स्टेजआव बांसिननिफ्राय बांसिन जाबोनो हमबाय बेफोरबायदि सिस्टेमा पलिटिकेलि बिथिंनि गेजेरजों बेफोरबायदि सिस्टेमा फैबाय थानाय समाव जुदि बांसिननिफ्राय बांसिन जानायनि चान्सखौ जुदि मोनलांबाय थायोब्ला आरो बेफोरबायदि चान्सखौ बै सानै साथामसो लिडारफ्रा जुदि होलांबाय थायोब्ला फैबाय थानाय समाव मा जागोन मिथिगौना बाजाराव मैगं बायनो थाङोब्लाबो मैगं फानग्राया जुदि इउपिपिएल जायोब्ला बायग्राया जुदि बिपिएफ जायोब्ला बिनो मैगंखौ फानला मैगं फानग्राया जुदि बिपिएफ जायोब्ला बायग्राया जुदि इउपिपिएल जायोब्ला बिनो फानला बेफोरबायदि सिचुएशना फैगोन रायजो राजा नोंथांमोन दानि बेबायदि सिचुएशना जुदि बांसिननिफ्राय बांसिन जालांबाय थायोब्ला पलिटिकेल बिथिंनि गेजेरजों थानानैब्लाबो जों जोंनि हारिखौ मोनसे गेरेमसा हारि दालांनो हायो नाथाय बिनि थाखाय जोंनो मानि गोनांथि सासे मोजां हारि अनफावरि हारि सिबिसुला हारिनि थाखाय सेन्टिमेन्टेल गोनां पलिटिकेल लिडारनि गोनांथि नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन खुलुमबाय जै बर' हारिनि जै बर' बिमानि गिबियाव XNDB फोरनि मोननाय मोनै बिनि सायाव आङो नैबेखौ बुंग्रोनो सानदों जोंहा XNDB-आ 4,04,203 जन जोङो होनो हाबाय XNDB फोरनो बेनिफ्राय जोंहा 1986 नि 3 अक्ट'बरनि उननिफ्राय 34 इयार्स संग्रामाव गोबां मार्टियास जादों दा बे मार्टियास जानायफोरनो जोङो 632 जन जोङो मुंख्लं न'खरनो 5 लाखसै दिनैहाय जोङो होनो हाबाय आरो जाखिनि आद्रा दङ बिथांमोनखौ जोङो उननि समफोराव लासैनो बाजेट सेसननि गेजेरजों जोङो होनो थाखाय बा जोंनि जा गभर्नमेन्ट मानगोनां प्रमद सार दैदेननाय बिटिआरनि गभर्नमेन्ट दा बिथांमोना होनो थाखाय आखायाव लादों बिपिएफनि मेनिफेस्ट'आनो अनलि फर फैसानि थाखायल' दिनैहाय जोंहा गोबां खामानि मावनांगौ दङ हारि दानायनि बड'फानि सिमांखौ जोङो जाफुंहोनांगौनि जोंहा गोबां खामानि एबा हाबाफारि लानानै जोङो हारि जौगानायनि फारसे जोङो खामानि मावनांगौ दङ